गुवाहाटि दिसपुर फैनानै डिसि एसपिफोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों। बेखौ आं खोन्थागोन, बेनि उनाव जों दङ। बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थाग्रोनो नागिरदों। गरम जालाबायना दे। थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै, बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि। जायफोरहा न' बां सावजायाखै, जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया, उफाय गैया, बे जाखायो। ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ। थेवब्लाबो जिहेथु मोनसे परिबेस जाबाय, बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय, आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय। जायफोर न' सावजायाखै, बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा, गामसा, जेखि जाया, नङा होमबा, गस्ला लंपेन्टफोर थाबोबाय, नङा होमबा, जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय, ओंखाम संजानो थोरसि लथा गैला, बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ। बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ। बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा। बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन। दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों। बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन, बिसोरखौ जालदाब गारहैगोन। बे पुलिसनि खामानि बियो। दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो, पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ। अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन। थांना थाहैनो हायो दे, माखौ जागोन, थोरसि लथाया बहा बोरो, नङा होमबा? दा बेफोर सोंनाय जायो, ओंखायनो प्रस्न' जायो। ओंखायनो जोङो, आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट, दख'नायानो जा, ब्लेंकेटआनो जा, गथ' गथायफोरनि गस्ला, सुइटार, मा मायानो जा, थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबनो होनांगौ। आरो जिहेथु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन, राजबंसिबो दंमोन, बा बेंगलिफोरबो दं, बर'फोरबो दं, ज' ज' जाजाय जों मिटिं जादोंमोन नालाय, दा जेबो जाला। आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय, दा बर'फोरनावबो जों हाबबाय। मथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना, जि जोमनिफ्राय आराम्भ खालामनानै, गाननाय जोमनायनिफ्राय आराम्भ खालामनानै, ओंखाम संजानायनिफ्राय आराम्भ खालामनानै, बेखौ जोङो दा थाबैनो बेब'स्था खालामना होगोन होननानै आङो खोथा होदों। आरो दायथ' बाय इमिडियेट, लेट खालामनाङा। जोंनि मानसिफ्रा, आं बुंदों, लेट खालामनो नाङा। थोरसि लथा, जोमग्रा, ब्लेंकेट सेंकेट, गथ' गथायफोरनि मा मा दं, आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय। ओमफ्राय थेवबाबो एसे एसे गिनाया थागोन नालाय, थेवबाबो पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय आरोखि। आदिबासिफ्राबो गियो, आदिबासिफोरखौबो जों बुंना फैबाय दे, पुलिस पेट्रलिंआ थागोन। आदिबासिफोरखौबो बुंना फैबाय जों, गिनो नांला। जोङो जयैनो मिटिं जाबाय, रायज्लायबाय, बेखौ जोङो बुंना फैयो। मोननै केम्पआव हाबो दा आदिबासिफोरनावबो। दा जोङो, आंबो दा नै दा बर'फोरनाव बेनो प्रथम, आरो दंबावो, बेहाय थांगोन। जेबो मालायनि खोथा जाला। जादों माबा मोनसे, उफाय गैया। बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै, बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै। माबा मोनसे घटनायाव जाना थांबाय, नङा होमबा? आरो गथ' गथायफोरनि आरो माखासे फरिखा थरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं, जों मिथिगौ। बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन, बेबस्था खालामगोन दे। जोङो दाथ' मोनाबाय, हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ। दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै ब्लेंकेट होन, सुइटार होन, आं बुंजोब्बाय, होफैनांगौ। आदिबासियाव मोननांगौ, बर'आव मोननांगौ, मिथिबाय, नङा होमबा? आदिबासिफ्राबो मोननांगौ, बर'फ्राबो मोननांगौ, आङो बुंबाय। औ, दा बेनो, बिसोरबो बिदिनो जादों, जोंनाबो बिदिनो जादों, मा खालामनो दे। जाबाय जाबाय जाबाय। औ, जोंबो खारनाया जों खारनाया जानाय नङामोन सार। जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फिद ओरै फैनावसो जोङो बावदावखांना खारनाय जादों सारमोन। नोंसोर गाज्रि मोनना सार, जों एकदम थिन सयथ' जाबायमोन। एबारनिफ्राय सावजायोमोनबा जों ओंखायनो जोंहा बिखायाव गाबनाय फैदों। जाबाय। गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना। बेखौ गोसो गोथारै थांनानै आजावनांगौ। थाहैफिननायाव जाहाथे जेबो खहा जाया, आगोलनि बादि थाबसिननो मोनो, बिनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपिजोंबो रायज्लायबाय, डिसिजोंबो रायज्लायबाय आरो आं जोंनि बे बिटिसिनि इएमफोर, जोंना एमएलए लरेन्स बिथांबो दंफैयो, जों रायज्लायदों। मुथथे मा खरसा जायो जाहोगोन, मानसिखौ परिबेस थाहोग्रोनांगोन। नङाबा बिदि थाबाय थायोबा जानाय नङा। ओमफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दं, साथ्र' साथ्रिफोर दङ, बिसोरखौ थाबनो परिबेसाव लाबोफिननांगौ। दा बेनोब्रा बेनो, बेहाय केम्पआव थाबाय थाबा जाया। ओंखायनो दिनै खुनुरुखुम दिनै हरसे थाबावनि। दा ओंखाम संजानोथ' माइरं दङ, होफैदोंना होफैदों। खुनुरुखुम दिनै हरसे बोरैबा जानानै थाबाय। जों गाबोन फुंनिफ्राय जोंनि मानसिफ्रा नोंसोरखौ जाहाथे थांनानै थाहैनो हानायनि परिबेसखौ होफिननो हायो। मा मा नांगौ दे, मा मा नांगौ जोंबो मिथिगौ। थोरसि लथा, जोमग्रा नङा होमबा? गथ' गथायफोरनोबो एसे जों दे। गले गले सावजानायबो जाबाय नालाय सारमोन, ओंखायनो। जोङो हाबफैब्रबनाया बेनि थाखाय हाबफैदों, नङाबा पुलिसआ अर्डार बायना दैखांगोन आरो जालदाब गारहैगोन, बिसोर जेबो बुजियाना। ओंखायनो जोङो एसे बुंथेखानाय जाबाय आरोखि, नङा होमबा? नोंस्रा दिसपुरनि अर्डार मा अर्डार होनना थिखांगोन, जालदाब गारहैगोन। मानसिया थांनानै बेहाय जाहैनांगौ, माबा मोनसे साननै सानथामबाबो फ्रि जानायनि होथारनांगोन ना, नङाबा माखौ जानो नोंसोरलाय? गारना खारबोजोब्बाय नङा? दा बेखौ आदिबासि खेबसे नङा खेबनै नङा सारमोन, सावजाबाय थानाय जाबाय नालाय जोंबो। ओंखायनो जोङो दै माबानाय नुनाय लोगो लोगो जों खारगोरनो रोंनाय जादों आरो। गाबोन जोंना लरेन्सजों नैबे ठेकादारजोंबो रायज्लायगोन, मा मा खालाम खालामो दे।